आं गिबियावनो राइजिं बड'लेण्ड नेटवर्किं प्राइभेट लिमिटेड कम्पानीनि चेयारमेन हिसाबै आङो गिबियावनो बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजा आरो लोगोसे आसामाव थानाय जोंनि गुबुन गुबुन रायजो राजाफोरखौ आङो गिबियावनो बड'लेण्ड हादोरनि जानानै आरो लोगोसे राइजिं बड'लेण्डनि जानानै आं बिथांमोननो गिबियावनो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिनाय थाबाय। आरो नैथियाव आङो बेखौनो धन्यबाद होनो सानदों जोंनि क'क्राझार जिल्लानि प्रेस क्लाब बिथांमोनखौ आं धन्यबाद होयो। मानोना बिथांमोना आंनि थांनाय 2020निफ्राय लानानै दिनैसिम बिथांमोना बे 3 बोसोर जि आंनि बे राइजिं बड'लेण्ड गायसननायाव बिथांमोना आंखौ जेरैबायदि मदद आरो हेफाजाब होदोंमोन, साजेसन होबोदोंमोन, आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बिथांमोनखौ अननाय आरो मोजां मोननायखौ आं जासिहरबाय। जोंनि गोबां मानसिफ्रा दिनै बर' चेनेल ओंखारनाय लोगो लोगो गावनि गोसोनि साननाय आरो गावनि गोसोनि लुबैनायफोरखौ जोङो मानसिफोरनि गेजेराव जोङो फकास खालामनो हानाय एकमात्र जोङो नैबे मिडियानि गेजेरजों दिनै जों नुनो मोन्दों। मानोना मोनसे समाव जोंनि बर' मानसिफ्रा मिडिया होनना बुङोब्ला जों साइडआव थायोमोन आरो जों मिडिया मा बुस्थु जों बेखौ मिथियामोन, खौरां बिजोङा मा बुस्थु बेखौ जों मिथियामोन। नाथाय जों दिनै बयबो मिथिबाय। दिनै जों न'आव थानानैनो क'क्राझाराव मा जादों, जों दिनै माबायाव मा होनो जुनायाव जों मा जादों, धेमाजियाव मा जादों, लखिमपुराव मा जादों, जोङो न'आव जिरायनानै जोङो मबाइलनि गेजेरजों जों नुनो मोनो। आरो बे माध्यमखौ दिनै जों साफ्रोमबो, आंबो सासे राइजिं बड'लेण्डनि सासे चेयारमेन हिसाबै आरो गुबुन गुबुन जोंनि चेनेलनि चेयारमेनफ्रा बेखौनो सिन्था खालामो जाहाथे जोंनि समाजनि गेजेराव जाहाथे जोंबो समाज दानायाव जाहाथे जोंबो एसे आग भाग लानानै जाहाथे जोङो रायजो राजानि थाखाय मोनसे खौरां बिजोंनि गेजेरजों कन्ट्रिबिउसन जों होलांनो हायो। बे असिलाफोरखौ लानानै जोङो खौरां बिजोंखौ दानानै लानाय जादोंमोन। गोसोआथ' बहुद मिजिं दं, आसा दंमोन। मानोना आं सानदों जोङो फैगोन 5 बोसोरसोनि उनाव जोङो बेखौ जेरै 8 टाइम्स जिथु जोंहा मोनसे अनलाइन जिथु जोंहा निउस दङ, जों बेबायदि लांगोन। आरो बिनि उनाव मोनसे सिमाङा, गिदिर सिमाङा बेनोमोन जे जोंनि गेजेराव दासिमबो टिभि चेनेल मोनसे गैया बर'फोरनि गेजेराव। दा ओंखायनो जोंबो गोसोआव सानदों, नाथाय बेखौ जाहाथे इसोरनि अननायाव जाहाथे जों मोगथां महर होनो हायो। फैगोन समफोराव जोङो जाहाथे बेखौ दिनै नङाब्लाबो जोङो फैगोन 20-25 बोसोरनि गेजेराव जाहाथे जोङो जोंनि गेजेराव जों राइजिं बड'लेण्डखौबो मोनसे जोङो बर' चेनेल हिसाबै जोङो माने खालामफुंनो हायो नामा, बे आसाखौ लानानै जोङो अराय समबो नांथाबबाय थादों, खामानि मावबाय थादों। आरो बेखौ बड'लेण्ड नि गेजेराव जे बर' चेनेल हिसाबै जुदि खालामनायाव जोंनो मा मा गोनांथि दं बेफोरखौ जोङो जोंनि सिनियर जिखिनि जोंना रिपर्टार्सफोर दङ आरो जोंनि जायफोरा बिगोमाफोर दङ चेनेलनि, बिथांमोनजों जोङो सावरायनायखौ जों लाबाय थादों। आरो बिथांमोननिफ्राय जों साजेसन लानानै जोङो जाहाथे इसोरनि अननायाव थाबैनो मोनसे जों टिभि चेनेल जाहाथे फैबाय थानाय समाव जों खालामलांनो हायो, बे असिलाखौ लानानैनो जोङो बे मिजिंखौनो लानानै जोङो जोंनि हारिमुफोरखौ दिन्थिफुंनो थाखाय, जोंनि समाजाव मा जादों मा जाया बेखौ दिन्थिफुंनो थाखाय जाहाथे जोंनो गोनांथार मोनसे टिभि चेनेल माने जोंनो नांगौ। दा बे हिसाबै बे राइजिं बड'लेण्डखौबो टिभि चेनेलनि रुप होनो हायो नामा, बेखौ लानानै जों सिन्था खालामबाय थादों। दिनैनि बे बड'लेण्ड राइजिंनि 3थि जि गायसनथाइ सान, बे गायसनथाइ साननि बुब्लियाव आं राइजिं बड'लेण्डनि साफ्रोमबो मावथि फारियाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय बावहरबाय। आरो दिनैनि बे गायसनथाइ साननि गेजेरजों आं बेखौनो लुबैगोन जे फैगौ समफ्राव जाहाथे जोंनि बर' पर्टेल चेनेलफ्राबो जाहाथे गुबुन हारिनि पर्टेल चेनेलफोर बायदि एसे स्टेन्डार्ड जायो आरो बेनिफ्राय इयुनाव जाहाथे गावनि जि इथिक्स, बे इथिक्स बायदि जुदि सोलिलांनो हायो आरो रायजो राजाफोरनि जेसेबांफोर प्रब्लेम दं, माखासे रिमट एरिया थायो, हेल्थ, इडुकेसन, स्पर्ट्स, कालचार बायदि बायदि गोबां जोंनि मानसिफोरा रोंगौथि गोनां दंसै, बेफोरखौ जुदि फकासाव लाबोयो, लोगोसे रायजो राजानि जे इसुस बेखौ फकासाव लाबोनानै इयुनाव जाहाथे मोजाङै मोजां खामानि मावलांनो हायो, बेनि थाखाय आं आरोबाव खेबसे बयनिसिमबो साबायखर आरो आशीर्बाद बावहरबाय। मोनसे मुंदांखा निउस पर्टेल हिसाबै मिथिजानाय राइजिं बड'लेण्ड दिनै 3 बोसोर कमप्लिट जानानै 4 बोसोराव आगान होबाय। आरो बिथांमोन साफ्रोमबो एडिटर आरो जिखिनि रिपर्टार्सफोर दं, बिथांमोननिसिम आंनिफ्राय गोजोन हामग्लायनाय थाबाय। जाहाथे इयुनाव बिथांमोना बिथांमोननि चेनेला मोजाङै आरो जौगालांगोन बेखौ मिजिंथिदों। आरो बिखेखকৈ बर' समाजनि जानानै, रायजोनि जानानै उनफोराव मोजाङै खामानि, जि निउसखौ रायजोआ लुबैदों बेबायदि खामानि मावलांगोन होननानै आंनिफ्राय